आसाम सरकारा जि कैबिनेट जि डिसिजन फोसावदों जे आसामाव क्लास 10 सिम कम्पालसारि असमिया साबजेक्ट फरायनांगौ होननानै नाथाय बेयाव बेखिनिखौ रोखा खालामदों जे बियो बिटिसि ओनसोलाव आरो बर' डमिनेटेड ओनसोलफ्राव बियो बाहायजानाय नङा होननानै दा बिनिखायनो जोङो सरकारनि खाथियाव जोङो दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गमामायैनो बिटिसि ओनसोलजों लोगोसे बर' डमिनेटेड एरिया होनदों दा बर' डमिनेटेड एरिया होननानै बबेखौ बुंनाय जागोन बेयाव जोंहा एसे सन्देह थादों बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों बिटिसिआवथ' जाखानाङानो आरो बेजों लोगोसे सारा आसामाव जेराव जेराव बर' मिडियाम स्कुल दङ बे बर' मिडियाम स्कुल थानायफ्राव जानो नाङा जेराव जेराव बर' फरायसाफोर दं बेयाव जानो नाङा होननानै जों दाबि खालामो एबा आसाम सरकारा दायो जि हाई स्कुलनि जे कन्ट्रेक्चुवेल जि टिचारफोर दंमोन बिथांमोनखौ रेगुलाराइज खालामदों बेखौ जोङो बरायनानै लादों नेशनेल एजुकेशन पलिसि एबा निउ एजुकेशन पलिसि फैनायनि सिगां स्टेट लेभेलाव गुबुन गुबुन जे सोलोंथाइनि जे जेंनाफोर दं बे जेंनाफ्रा सुस्रांजानांगौ दिनै नंगौ बे जायफ्रा माने कन्ट्रेक्चुवेल टिचारमोन बिथांमोनखौ दिनै रेगुलाराइज खालामदों बिनि थाखाय साबायखर नाथाय गोबां जोंहा जेंनाफोर दंबावो बे जेंनाफोरखौबो एट द सेम टाइम माने सुफुंनायनि हाबाफारिखौ लानांगौमोन नाथाय जोङो मैयानिफ्राय नुनो मोन्दों जे गोबां बर' मिडियाम फरायसालियाव असमिया बिजोंनि फोरोंगिरिफोरखौ थिसननायखौ जों नुनो मोन्दों जायखौ लानानै जोङो अजद दिखांदों बे माब्लाबाबो जानो हाया मोजाङै नायफामफिननानै बर' मिडियामनि जेन फोरोंगिरि थिसनो बिनि थाखाय जोङो बिटिसि सरकारखौ जोङो थाबैनो राहा लानो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दाबि दिखांदों दिनै कच राजबंसि मरान मटक गुबुनफोरनि जे जेंना बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय दिनै आसाम सरकारा केबिनेटआव सिद्धान्त लादों जोङो दाबो रोखा नङा कच राजबंसिफोरनि थाखाय बुंदों आनडिभाइडेड गवालपारायाव मोनसे काउन्सिल होनाय जागोन बे आनडिभाइडेड गवालपारा होनदोंब्लाबो बिटिसि ओनसोला बाद राभा हासंआ बाद होननानै बुंदों दा बिथांमोननो मा रोखोमै एसटि होनो नागिरदों जों बे बाथ्राखौ बुजिनो मोनाखै मानो होननानै बुङोबा आसामाव एसटिफोरनोल'सो काउन्सिलखौ होदों गुबुन अबिसि एससि बा जेनेरेल मानसिफोरनो माब्लाबाबो माने काउन्सिल होनायखौ जों नुबोफेराखै दा बिथांमोना एसटि बिगासिनो दङ कमथाफुर बिगासिनो दङ बे बेलायाव एसटि होनानै बिसोरखौ काउन्सिल होगोन ना एसटि होआलासिनो बिथांमोननो काउन्सिल होनाय जाखो बे बाथ्राया दाबो रोखा नङा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे सिसिट'आनिफ्राय बिनिखायनो सरकारनि खाथियाव जोङो दाबि दिखांबाय थादों एसटि होनानै जुदि बिथांमोनखौ जुदि काउन्सिल होनो नागिरोब्ला बेवहाय जोंहा अजद दङ नाथाय एसटि होआजासे बिथांमोननो जुदि काउन्सिल होयोबा मरान मटकनि बा गुबुनफोरनि जेंनाखौ सुस्रांहोयोब्ला जोंहा बेवहाय आपत्ति खालामनांगौ जेबो बाथ्रा गैया बियोहालागै जोङो बिनि सायाव जोङो रोखा नङा जायफोर भारत सरकारनि जायफोर जोंजों रायलायबाय थाग्रा अफिसारफोर दङ बिथांमोनानिफ्राय जों बे रोखोमनि जेबो खौरां मोनाखै बिथांमोना बुंदों जे माने केबखौ लानानै आसामाव जेरैबायदि मोनसे दुंहाव थासारि जादोंमोन दा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट जाबाय बे गासैबो थासारिफोरखौ नायनानै दुलाराय बर' फरायसा आफादजों जि सावरायनाय सरकारनि बे सावरायनायखौ दसे समनि थाखाय बिथांमोना दोनथ'दोंमोन बिथांमोना जोंनो रादाय होदों जानुवारि 1 उइकनिफ्राय जोंजों जि सावरायनाय बे सावरायनायखौ कन्टिनिउ खालामफिनगोन दिनैसिमहालागै सरकारि भाबै जोंनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय जेबो बाथ्रा बुंनायखौ जोङो मिथिनो मोना